Hi YouTube, berdong asa khalamu boybo मोजाङै दंमा. Come to the point, actually आं नायजे YouTube channel सायाव बे भिडिअखौ बानायनाय जासिगोन आरो आं दायो बिराद टाइम होनो हाथाराखै ओके आरो आं दायो ब्रेकआवसो दं मा खालामबावनो ब्रेक जोबबासो आं प्रपर भिडिअ लाबोनो सानदोंमोन बाट स्टिल देन दायो माने बेखौ नायथावैखायसो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों बे जाय चेनेलनि मुं जाहैबाय नायजे YouTube channel ओके मा होनबावनोब्रा आथोन बिगियाननि माथो गुरुसोब्रा बिलाय Okay, Narzary YouTube channel owner. Okay, actually, first of all, I want to say you this: कि educate खालामनाया मोजां. I will not say it's wrong. Okay, educate खालामनाया मोजां, but at least some sources होब्रा. Some sources हो. कि नोंनि बुंनाया नंखाय नङा. बिदि source होब्रा, linkफोर होब्रा. नों अबेनिफ्राय sourceफोरखौ मोनो, अबेनिफ्राय research खालामना बेफोर भिडिअ बानायो. At least link to होब्रा. Please, I request you this. And age restriction को तो मिच्छाई खमा नाइजे YouTube channel. If you understand what is education, right? Education मिच्छेबा like माबिदी मंच पर को educate खालमांगो मायाव, right? बिसांग age को माबिदी educate खालमांगो बिसांग age को माबिदी educate खालमांगो ने मिच्छाई खमा. So sex education एबा आठन बिज्ञान होने लगे मा जायो. जाय मंचे mature जाहे बाय बिसेसे मने. Definitely I can understand. Class 8, 9, 10 सिमो मने, but not so much like that. Private parts ni bagay फोरोङो मानि आं but not like this कि बिदि खालामबा बिदि जायो right बिदि खालामबा बिदि जायो and dude यार राबननि को नों माला नुहैखो यार राबननि बे प्राइवेट पार्ट को माला नुहैखो माला इरेक्शन जायो नों बेफोरखौ माला बोरै मिथिखो नों मा बे राबन थानाय समाव नों बिनि खना थानाय लाइक गाहायाव थानानै नायहैमोन नामा माला इरेक्शन जायो माला जाया नायजे YouTube channel यार प्लिज मैनिपुलेट खालामना जोंनि बर' गथ'फोरखौ मैनिपुलेट खालामना आरो गिदिरफोरखौ मैनिपुलेट खालामनाङा आरो जायफ्रा बिनि YouTube channel को नायो आइ एम शक्ड यार नों प्रेज खालामगासिनो नोंसोराव कमन सेन्स गैया नामा कमन सेन्स होननाय बुस्थु गैया नामा माफोरबायदिया बेखौ नायगासिनो बेखौ एसेथ' थाल नायब्रा बेसां एजनि नोंखौ नायगासिनो बेखौ थाल नायब्रा एज रिस्ट्रिक्शन होबा माने मा जायो लाइक 18 प्लासनिया एक्सेस खालामनो हायो बाट 18 नि गाहायनिफ्राय एक्सेस खालामनो हाया बेखौथ' एसे कमन सेन्स बाहायब्रा नायजे YouTube channel ना लाइक आठोननि नामाव लाइक मा होनबावनो गोदाव सोराव भिडिअ जेबो गैया माने जास्ट गावबो एक्सपेरिमेन्ट खालामनानै नायाखै बियो जास्ट ओरैनो गोदाव सोराव बखिदों या बेलेगनिफ्राय खोनादों भिडिअफ्राव नुयो राइट गाज्रि भिडिअफ्राव नुयो इदि स्टाइल खालामबा जासिनो डुड यार प्लिज बर'खौ मैनिपुलेट खालामना बिदिजों आरो जोंनि बर'नि मेइन प्रब्लेम आल से दिस ओके लाइक बयस मेइनलि बयस आइ एम सेइं boys जोंनि main problem मा like many people you just check many channels okay like गाज्रि channels फोरखौ होनबाय आं जा viral videos जा बक्सिग्रा जा viral call records फोरखौ leak खालामग्रा इदि गाज्रिखौ okay आरो बांसिन viral लिरनाय videos फोरा बांसिन viral जायना जाया एबा बांसिन views थायना थाया बेखौ थाल नाय एसे रिसार्च खालाम in this particular 3 years ना आं जि YouTube आव थाबाय आं रिसार्च खालामना मोनजोबदों स्टाडि खालामना मोनजोबदों okay जोंनि बर' बयसनियावहाय लाइक डपामिन इज भेरि हाई व्हेन दे हियर दिस थिं लाइक आथोन होननाय लोगो लोगो माने डपामिना हाई जायो थुनानै नायथारनोसै आं राइट थुनानै नायथारनोसै आं बर' भाइरेल भिडिअ फेसबुक भाइरेल बर' फेसबुक भाइरेल भिडिअस थुनानै नायथारगोन नों जेरैखि भिडिअ बानायगौ माने दे विल वाच दैट पार्टिकुलार भिडिअ सिरियासलि आइ एम सेइं दिस सिरियासलि मानो होनबा बे समाव डपामिना हाई जायो जोंनि बर'फ्रा एसे एजुकेटेड जानो हागौ okay education dongbo jano hago but still then they are not that much of educated so beforbaidi godaw soro manchifra फैनानै माने मैनिपुलेट खालामफैयो नायजे YouTube channel नि बायदि आरो बाय द वे आथोन बिगियाननि बागै मा होनबावनो लाइक लिटारेलि एभ्रि एग्जामाव बेफोर फैयो नामा ब्रा एभ्रि एग्जामाव कि लाइक बोरै आथोन गेलेनांगौ बोरै इरेक्शन जायो फैयो नामा प्लिज यार जाय ना इन्टारभिउफोर होयो ना प्लिज आंनो जास्ट कमेन्ट खालाम गाहायावहाय कि नोंसोरनाव बिदि कुइसनफोर फैदों नामा So bisimnosoi and I'm actually I want to make videos but ang som kono na I'm really sorry please so bisimnosoi love you all and peace out ang asa khalamu naije YouTube channel if you're watching this video please common sense bahai mojangai please गथ'फोरखौ बरबाद खालामना आथोन बिगियान नामावहाय माने गोदाव सोराव एकदम लाइक टक्सिक बानायना YouTube को प्लिज हायोबा एज रिस्ट्रिक्शन हो so bisimnosoi peace out